हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। अब्ला फैदो फ्रेन्ड्स जोङो जोंनि माबोरैहाय फेसबुक पेजखौ जोङो डिलीट खालामनो हायो पार्मानेन्टलि जों माबोरैहाय डिलीट खालामनाय जायो दिनै बे सोलोखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन। तो बे भिडिअखौ बानायनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथाङा खावलायहरदों जे बिथाङा मोननै फेसबुक पेज जादोंनो तो मोननैनि मोनसेखौ डिलीट खालामनो नागिरदों बिथाङा माबायदि डिलीट खालामनो बेखौ हायाखै बेनिखायनो जोंनिसिम मोनसे कमेन्ट्सआव बिथाङा रिक्वेस्ट खालामनानै हरदों जे जोङो माबोरैहाय फेसबुक पेजखौ जोङो पार्मानेन्टलि डिलीट खालामनो हायो। अब्ला जों जागायदोनि दानिया नोंथाङा मा खालामनांगोन नोंथाङा नोंथांनि फेसबुकखौ खुलिनो नांगोन। ओके अब्ला बे जाबाय आंनि मोनसे फेसबुक बेबायदि खुलिनाय लोगो लोगोनो नोंथाङा मा नुनो मोनगोन नैजा सायाव नोंथाङा माखासे अपशन नुनो मोनगोन बेनि नोंथाङा नैबे आगदा खनायाव मोनथाम सिन नुदो बेवहाय थुना होब्लानो जाबाय। ओके जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथांनो बेवहाय जेसेबां पेज नोंथाङा बे एकाउन्टजों बानायदों बेफोर गासैबो पेजफोरा बेवहाय ओंखारजोबगोन। तो बेवहाय आङो मोनथाम पेज खुलिनानै दोनदों बे मोनथामनि जायखिजाया मोनसे आं डिलीट खालामगोन। ओके अब्ला हमनानै लाबाय आं नैबे बर्मा BGHS होननाय मोनसे पेज दं आं बेखौ डिलीट खालामगोन। तो डिलीट खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो बे पेजखौ सिलेक्ट खालामग्रोना लानांगोन। अब्ला आं बेबायदि थुनानै होबाय थुनाय लोगो लोगोनो मा जाबाय बे बर्मा BGHS आ मा जाहैबाय तो बेबायदिहाय खुलिबाय खुलिनाय लोगो नोंथाङा नुनो मोनगोन नैबे नुनो मोनदों मोनब्रै अपशन नुदों पोस्ट फट' प्रमोट आरो इडिट नोंथाङा नैबे इडिट होननाय अपशनाव नोंथाङा थुनानै होगोन। ओके जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेबायदिहाय माखासे अपशन नुनो मोनगोन नोंथाङा। ओके दानिया नोंथाङा नैबेयाव गासै अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे सिंथारनि अपशन नुदों नोंथाङा सेटिंस नुदों मोनदो अब्ला नोंथाङा बेवहाय सेटिंसआव थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा सेटिंसआव थुनानै होगोन अब्ला नोंथांनाव बेबायदिहाय अपशन माखासे ओंखारगोन दानिया नोंथाङा बबेयाव थांगोन नैबे जेनेरेल होननाय अपशनाव नोंथाङा थुनानै होगोन। ओके अब्ला जेब्ला नोंथाङा बेबायदि थुनाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे नोंथांनो बेबायदिहाय मा ओंखारगोन अपशन नुनो मोनगोन नोंथाङा। अब्ला बे पेजखौ नोंथाङा बेबायदि स्क्रल डाउन खालामलां सिंथिंजाय थां नोंथाङा सिंथिं थाङोब्ला नोंथाङा नैबे अपशन नुनो मोनगोन रिमुभ पेज। तो बे रिमुभ पेज नोंथाङा नुनो मोनदों बेनि सिङाव मा दङ नोंथाङा पार्मानेन्टलि डिलीट बर्मा BGH। तो नोंथाङा बेवहाय मा नुनो मोनखो बेवहाय पार्मानेन्टलि डिलीट बर्मा BGH अपशन नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। ओके अब्ला जेब्ला नोंथाङा बेबायदि थुनानै होगोन अब्ला बेयाव मा सोंनाय जादों डिलीटिं ए पेज इज पार्मानेन्ट नोंथाङा सोंदों जे खनसे बे पेजखौ नोंथाङा डिलीट खालामनाय लोगो लोगोनो तो गासैखौबो नोंथाङा मा उनाव मोनफिननाय नङा होननानै बुंदों। अब्ला नोंथाङा जुदि बेवहाय डिलीट खालामनो लुगैमारदोंब्ला अब्ला नैबे डिलीट पेज होननाय अपशनाव नोंथाङा थुनानै होगोन आरो जुदि नोंथाङा बले डिलीट खालामबा केन्सेलाव थुफिननांगोन। अके अब्ला नोंथाङा बुजि मोनदों जिहेतु आं बेवहाय डिलीट खालामनो नागिरदों बेखायनो आं नैबे डिलीट पेजाव थुनानै होबाय। अब्ला मा जादों बेयो डिलीट जागासिनो दङ बे रिमुभ जागासिनो दङ मा बे पेजआ रिमुभ येस योर पेज हेज बिन रिमुभ बेनि ओंथिया आंनि बे पेजखौ मा खालामनाय जाबाय डिलीट खालामनाय जाबाय बेखौ मा खालामनाय जाबाय रिमुभ खालामनाय जाबाय। बेबायदि डिलीट खालामनाया जाखांनायनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा मोनसे खामानि मावगोन बे जाहैबाय नोंथाङा नोंथांनि बै फेसबुकखौ नोंथाङा मा खालामो लग आउट खालामग्रोनांगोन। ओके लग आउट खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव थुनानै होगोन बेनि नोंथाङा लग आउट खालामग्रोना लाग्रो। ओके अब्ला बेबायदि लग आउट खालामखांनायनि उनाव नोंथाङा एगेन मा खालामगोन बेवहाय नोंथाङा लग इन खालामफिनगोन। तो जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला मा जायो बेवहाय नोंथाङा जास्ट लाइक रिफ्रेशिं खालामनाय बायदि जायो नङाब्ला नोंथाङा मा जायो नोंथाङा जुदि लग आउट खालामाब्ला एगेन नोंथाङा जुदि लग इन खालामफिनाब्ला मा जायो नोंथाङा नोंथांनि पेजखौ थानाय बायदि मोनफिनो नाथाय एक्जेक्टलि बेयो गैला। दानिया आं नोंथांनो खोन्थिगोन बेवहाय आं दहायनि रखम थुनानै फिनबाय बेवहाय आंनि गासैबो पेज थानायफोरा ओंखारजोबफिनगोन। तो बेवहाय नुनो मोनदों दहाय माखासे जोंनिया पेज दङमोन नाथाय बे पेजआ मा जायैखो जोंनिया गैला आं बेखौ डिलीट खालामबाय बेखायनो बेवहाय मा बे पेजआ गैला। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय आंनि बे भिडिअखौ नायनानै तो जों माबोरैहाय जोंनि फेसबुक पेजखौ जोङो डिलीट खालामनाय जायो पार्मानेन्टलि जों माबोरै डिलीट खालामनाय जायो नोंथाङा बेखौ बुजि मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा फ्रेन्ड्स साबस्क्राइब खालामनानै ला
थ' फ्रेन्ड्स अब्ला उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों डनेसन फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे। जै आफा बोराइ बाथौनि, जै बर' हारिनि।